खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों मोननैसो गोदान खौरां लाबोना होफैदों बाहाय साख्रिनि बाख्रिनि आरो गोबां निउसफोर जानो हागौ नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय नायनायनि सिगां चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनो हागोन आरो नोंथांमोनखौ बुंनाय जादों दाखालि बावैसो साननैसोनिफ्राय रिप्लाइ मोनाखै नोंथांमोननि थाखाय रिप्लाइ हरनो हानाय जायाखै माखासे जेंनानि थाखाय दा बिनि थाखाय निमाहा बिबाय दा फार्स्टआव नोंथांमोनखौ दिन्थिनो लानाय जादों साख्रिनि रादाबाव नोंथांमोनहा नुनो मोन्दों लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि बाहाय नर्थ लखिमपुरा जागोन बेनिफ्राय नुनो मोन्दों बाहाय गासै गोबांथार भेकेन्सिफोर दङ नोंथांमोनहा वार्ड बय नुगोन ग्रेड 4 नुगोन एटेन्डेन्ट नुगोन लेबरेटरि एटेन्डेन्ट नुगोन पियन दङ कुकार दङ सुइपार दङ गासिबो क्लास 8 पासनि आरो बेयाव फारि फारियै नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन पस्टनि बेलायाव मोनफ्रोम 71 ओमफ्राय एसटिनि थाखाय दंखाजोबो एसटिपिनि थाखाय बबेयावबा 7 बबेयावबा मा होनो सानै बबेयावबा साब्रै बेफोरबादि नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरो पेमेन्टनि बेलायावबो नुनो मोननाय जागोन दा बेफोर गासै डिटेल्सफोरखौ नोंथांमोनहा PDF फाइलाव नुनो मोननाय जागोन PDF फाइलनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनाय जादों डिसक्रिप्सनजों थांनानै आरामसे नोंथांमोनहा लानो हानाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोनहा एप्लाइ खालामनायनि थाखाय 15 मेसिम नेनो नांगोन 15 मेनिफ्रायसो जागोन 15 मेनिफ्राय 30 मेहालागै बेयो जागोन बेनिफ्रायनो नोंथांमोनहा दा एप्लाइ खालामनांगौ गैया एप्लाइ खालामनायनि सम जायोबा नोंथांमोननि थाखाय आं फिन खेबसे रिभिउ होबावगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ दानो लाइक खालामनानै दोनोब्ला नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोनफिनगोन नोंथांनि लाइब्रेरियाव दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा नेथ'नांगोन बिनि उनावहाय नोंथांमोनहा PDFखौ दानो फरायनानै लाखानो हायोबा नोंथांमोनहा डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय दा बेनिफ्राय नुनो मोन्दों नैथियाव आसामनि फरायसालिफोरनि गरम बन्द'खौ 1 मेनिफ्राय 31 मेसिम खालामनानै होबाय दिनै बे रादाबखौ फोसावबाय आसाम सोरखारनिफ्राय दा बेयावहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा दिनैहाय 7 मे हथात दिनैनिफ्राय सिगाङाव थांखांबाय माखासे दा बियो गभर्नमेन्ट स्कुलफोरनि थाखाय बेसिकेलि जागोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि प्राइभेट स्कुलफोराबो बेखौ फल' खालामनो हागौ दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जोंना आसामनि थाखाय कर'ना भाइरासनि जेनाखि लकडाउन बे लकडाउननि समावहायनो दिनैहाय 1 मेनिफ्राय 31 मेसिम गरम बन्द' फैगौ देग्लाय बोसोरनि गरम बन्द'खौ हथात जुलाइआव जानो गोनां गरम बन्द'खौ दिनैनो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय बेखिनि समाव लिंक दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना लायनो हानाय जागोन आसामनि नोगोरारिफोरनि थाखाय सांग्रांथि नोंथांमोननि सिगाङाव जायफोरहा दासिम गभर्नमेन्टनि रुल्सफोरखौ मानिनानै सोलियाखै हथात जेरावखि थाङा बायजोआव थांनाय मा न'आव नोंथांमोनहा पाब्लिक प्लेसाव थांनाय मा बेफोरावहाय मास्क गाननानै थाङाबा नोंथांमोनहा फाइन आप टु ₹500 हथात 500 थाखा फाइन फोनांनाय जागोन होनदों ओंखायनो नोंथांमोननि थाखाय सांग्रांथि नोंथांमोनहा जेरावखि थाङा मास्क गाननानै थां आरो फाइनखौ गिनानै बा फाइननि थाखाय नोंथांमोनहा गिनानै थानांगौनि गोनांथि गैया जों साफ्रोमबो मिथिखागौखा जोंनिनो सांग्रांथि बियो 500 थाखाखौलाय मा नोंथांमोनहा मास्क गाननोबा जोंनिनो रैखाथि दा बेनिफ्राय नुनो मोनगोन अन्ध्र प्रदेशआव जोबोद गिख्रंथावना थासारि जादों बे जाहैबाय अन्ध्र प्रदेशनि विशाखापट्टनमाव नोंथांमोनहा नुगासिनो दङ जानो हागौ LG पलिमार गेस लिक जानानै 10 थैनायजों लोगोसे 5,000निबो बांसिन जोखोम जानानै थांबाय दिनैनि थाखाय आरो बेयावहाय गोबाङानो हस्पिटालाव दङ देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो आरो बेनि गेजेरावहाय मा जागोन बुंस' हाया दा बे केसआ बोरै जादों दासिमबो मिथिथ'नाय जायाखै नोंथांमोननि थाखाय दा बेनिफ्राय नोंथांमोनहा बेयाव मिथिबावनो हागोन दि बेयावहाय सुबुंजों लोगोसे बे ओनसोलनि गोबां जिब जुनारफोरनिबो गोबां खहा जाबाय होननानै खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों डिसक्रिप्सनाव लिंक दं नोंथांमोनहा थांनानै नायनो हानाय जागोन आसामनि कर'ना भाइरासनि थासारि बेनि बेलायावहाय नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन आसामनि कर'ना भाइरासनि थासारिया दिनैहाय निउ केस मोनथ'वाखैमोनब्लाबो नाथाय मैयानि समावहाय हथात थांनाय सानाव सासे मोनदेरबावनाय जादों काछारनिफ्राय मोननाय जादों सासे बे हिसाबै गासै एक्टिभ केसा 60 जाफिनबाय बेनिफ्राय गासै पजिटिभ मोननाया 45 जाबाय डिसचार्जआ 34 सासे थैनाय दा खाफाल मोजां जोंनि आसाम सोरखारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों सासेल' जोंनियाव थैनाय मोननो हानाय जादों दा बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों ओनसोलारियाव जोंनि जेनाखि मुंख्लंफोरनि केम्पास जायनाखि गायसननानै दोननाय क'क्राझारनि देबोरगावआव बेवहाय सिगाङावसो सासे लाइकि भिडिअ बानायनानै जोंना गोबां गाज्रि बदनाम जाखांबायमोन दा बेजोंनो लोगोसे बिउटि प्लास मुंनि एलबाम दिहुनग्रा माखासे फावखुंग्रि जाखांफुनाय लाइमोनफोराबो बावहाय गोरोन्थि खालामदोंमोन दा बे गोरोन्थि खालामनायाव गोबांनि सोंखारिनाय मोननाय आरो गाज्रि जायनाखि थासारि लाबोनो नाजादोंमोन हथात गाज्रि अपमान खालामदोंमोन जोंनि बिर जोहोलावफोरखौ दा बेनि अपमाननि सायाव बिथांमोनहा दिनै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बै जायगायावनो थांनानै हथात गेटआव थांनानै लांगोनायाव थांनानै बिथांमोनहा निमाहा बिनायखौ नुनो मोनबाय दा बिथांमोनखौ निमाहा होबाय नाथाय बिथांजों लोगोसे आरोबाव जाहाथे नुजाबावा बिनि थाखाय साफ्रोमबो खावलायहरनाय जाबाय आरो बिथांमोनहा भिडिअखौ थाबैनो दाननानै लानांगौनि थाखाय जों साफ्रोमबो नारसिननांगोन आरो जों साफ्रोमबो भाइरेल खालामनाय भिडिअफोरखौ जोंनो
जायफोर बिथांमोना भाइरेल खालामदों बेखौ रिमुभ खालामनानै दोनजोबनाया गोनांथि दङ। बेनिफ्राय नुनो मोन्दों सिक्किम रायजोआव लकडाउननि समावहाय आयेन बेरेखायै एबा सरकारनो मिथिहोजासे रायजोआव हाबफैखोमानायखौ थैनायनि साजा होनो थियारि जादों। दा बिनि थाखाय सिक्किम सोरखारा साखाफारा जादों। दा बेखौ ओंखायनो जोङो सांग्रांथि जानांगोन। जायफोरा सिक्किम बर्डाराव दङ हरताद सोनाब बेंगल बा जायखिजाया सुबुङानो सिक्किमाव थांनो गोनां जादोंब्ला सिक्किमाव थाहैनो गोनां जादोंब्ला सरकारनिसिम इनफरमेसन होनांगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा मिथिनानै लानांगोन बे गिख्रंथाव फोसावनायखौ। बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम बेखौ मिथिहोनाय जादों। इनसाइड नर्थ इस्टआव फोसावनानै होदों बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हानाय जागोन। दा बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैयो बे चेनेलनि गेजेरजों। नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेल टु आरो बेजों लोगोसे प्लेलिस्टआव गोबां भिडिअ नेनानै दं नोंथांनि थाखाय नायनानै थाबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।